คนเดียวคนเดียว आगै सना खानाय बानाय माबोला जागोन नोंनि दानाय हुम हुम मिलायनाय ब्रुम ब्रुम गाननायजों दोनथारलांगोन मा Thank you. Jobat mojang deh, video banaydo. Dhanyabad, khulumbaय रायजोफोर. Jobat mojang. नों थांनानै था गथ' गथाय थांनानै था हौवा हिनजाव थांनानै था मोजां संसार जा जोबोद मोजां मोनदों नोंसोरनि बैसागु बरायनायखौ जोबोद आलो गोजोन मोनदों जोङो जोबोद गोजोन मोजां मोनदों आङो आदा थैजोब दे आदा जोबोद मोजां मोनदों दै Thank you. Everything was right. Okay.